Hello friends, welcome to my new vlog. नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावबाय। इनिफ्राय माने गोबां गोलाव समनि उनाव दिनै भिडिअ लाबोदों दे। ओमफ्राय माने खुगाया ओंखार जानो हानाय, माथोफोरा माथिंबा हेबला हेबसि जानो हानाय। ओमफ्राय बेखायनो नाजानोसै माने दिनै दायो थांनो नागिरदों गोरबो मोनहानाव। नोंथांमोन बयबो मोनथिखादों जोंनि बर'नि मुंदांखा इउटिउबार आरो मुंदांखा मेथाइ खनगिरि जुरि आब' आरो गोरबो बिथांमोननि आयं गोरबोनि बिफा आयं एबा जुरिनि बिफा आयं बिथांनि रुंसारि जानायखौ नोंथांमोन बयबो मोनथिखादों। नोंथांमोना भिडिअ नुदोंब्ला नोंथांमोना मोनथिखादों जुरि आब' आरो गोरबो बिथांनि बिफा आयं खगेन बर'नि रुंसारि जानायखौ। ओमफ्राय बिनिनो दिनै जोंहा सारादु दङ। बे सारादुआवहाय आं दायो थांनो नागिरदों। ओमफ्राय मेहेरवारि आदामोना माने फैनानै दंखायो। ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनोसै माबायदि मा खालामगासिनो दङ। बेखायनो नोंथांमोनखौ आङो बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ लांफानोसै नङा होमब्ला बेवहाय सारादुआवहाय गोरबो मोनानावहाय दायो थांनो नागिरदों। ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नङा होमब्ला। ओमफ्राय दायो थांगासिनो गोरबो मोनानाव। ओमफ्राय बुंनो थाङोब्ला माने गोरबो बिफाया सासे जोबोद मोजां सासे समाज सिबियारिमोन। बिथाङा बर' फरायसा आफादनि जानानै बाथौ धोरोमारि फोसावदिं आफादनि जानानै बा गुबुन आफादफोरनि जानानै समाज सिबिनायाव माने बिथाङा गोबां बिहोमा दंमोन। बेखायनो जोंनि दाब ओनसोलफोरनिफ्राय जोंनि हारि माहारिनिफ्राय गोबां आलासिफोर फैगोन। नोंथांमोना नुगोन, नोंथांमोना लोगो मोनगोन। बेखायनो आरो जोंहा माने गोबां इउटिउबारफोर बिथांमोना फैगोन। जोंहा मेहेरवारि आदा दंफैयो, बेनिफ्राय दैमु बिथांमोना फैगोन। ओमफ्राय लोगो मोनगोन दायो नायहैनोसै सोर सोर फैदों नङा होमब्ला। दायो गोरबोआ दान सारगासिनो दङ बिफानि मुङावहाय दान सारगासिनो दङ गोरबो खुंगुरा। दायो जुरि बर' आब'आ दान सारगासिनो बिफानि मुङावहाय। Brother थांनो ओंखारबाय फैदोंमोन सिफुं दा मेल'डिनि सिनियर बिसोरो बिदिनो बिसोरनो दैदेनगिरि सिनियर बिसोरनो दिनै प्रिति आरो सिख्लायानो जालायलांबायना बे बिसोरमोना दैदेननो बोरायद्रायाखै अबसे सेंग्रा जाफुदोसो मानसि माय मोदोम ओंखारदोंना मोजांसिनसो जालांदो। थेंक इउ। नेक्स्ट प्लानिं मा फैगासिनो थाबैनो माबा मिउजिक भिडिअफोरबो एसे लाबाय दंमोन प्लानिं। दाथ' आरो मोनसेथ' रिसेन्टलि ओंखारखादों जारुलिया नायाखैबा नायहैदो गासिबो। ओमफ्राय दा आरो नेक्स्ट प्लानिं दंखायो अन द वे फैगासिनो नामा। दायो नै जानो हाबफैलायबाय बेजों दैमु दं नै आरो नै आसलखौथ' आरो नै जों दङ जोंहा माहाजोन बाबु उदालगुरिनि माहाजोन बाबु मेहदा मिटियाव लामारगोन मानिखौ लामारगोन मिटाखौ नैखौ ओमफ्राय आंखौ लाबानो जागोन ना। ओमफ्राय नों मा मोनगोन नोंबो एसे गाहायना जायो मानसिया नायगुनब्रा। खबरा दं बिदिनो गुदुं गुसु बार गुसु मोनो सान्दुं दुंबा गरम मोनो बोथोर मेन नालाय ना। बारा जाना आरो मेहदा एसे खमाय जा
जानोसै बारा जाया माने बारा जाखाया पनिर नालाय बांसिन जागोन बेदरबा एसे खम जागौमोन नामा अबस्से नोंनि हाबाया माला होननाय हाबाया माला हाबाया बैसागुआव नायदोंमोन जोङो बेयाव नायखाबायदोंमोन होनब्रा नायदोंमोन लायनो लायाखै एक्सेप्ट खालामाखै एक्सेप्ट खालामाखै बेसेरा गासिबो ओंखाम रानग्रा नै फारि फारि आयै मा मोनसेखौ जाजेनगोन बरिया मोननै हरा हायोबा रायजाबाबो जाथारगोन सोरबा लुबैदों गैला खोमा नायनि देसन नायनि आयै बाहायबाय थादों आङो अदालगुरि दंबोयो दायो बिदाय होनोसै दैमु नोंथांखौ थांसै दायो लोगोफोर नोंथांखौ बिदाय होथ'बाय दायो ब्रादारखौ लोगो मोनना बिराद मोजां नांबाय आरो ना बिदिनो माथो होनांगौ आरो ना थेंक इउ माखासे लोगोफ्रा जायफोर जोंनि भिडिअखौ नायो अनसायो लामाफ्राव लोगो मोनबा खायसे लाजिस्लु खालामो खिन्थु बिदि खालामनाङा आरो ना माने सिनायनाय मोनदोंबाथाय नों दैमु नामा होननानै डाइरेक्ट माथो होखानांगौ आरो ना आं माथो होयि नङा माथो होखायो बिदि आरो ना लोगो बिदिब्ला दायो बिदाय होनोसै आवगायनोसै लामायाबो गोजान लामाया बिराद गोजान मोनाबायबो ओमफ्राय बिदिनो मा बिग सरकारि बोरलाय मानसिया बिराद गोमाबाय थायो बियो माथियाव सारजोंनो थायो खना खनला दे बिदाय होनोसै नोंसोरखौ दे थाथ'दो दे जोबां खस्थ' जाबायना हालालै मेंजोब्बाय आइया ना दुरबल जाबाय मानसिया बेसेरा फार्स्ट टाइम मोनो माने न'आव पस्ट बिदि आरो फार्स्ट टाइमथ' रावनिबो हाबा जाफेराखै ना जोबसिगोन दां जोबसिगोन खर'बाबो मोनलायबाय बारायाव मोनलायबाय मेंलाय लांबाय दा मेंजोब्बाय मादि सोलिखो दे दा जोबस्रांबाय आलासिफोरा दायो आरो सेकेन्ड खामानि जासिगोन गाबोननिफ्राय मोगा मोगि सोलिगासिनो मोगा-मोगि जागासिनो जोंहा एक्ट्रिसफोरा एक्ट्रिसफोरानो एकदम नैबिथिंबो आंखौ लाना दे आरो नैथिं डाक्टर बाबु दङ जोंहा बोरै डाक्टर बाबु मोखां खिथिया र' ने बिराद बिजिनेस बारा बिजिनो गावबा गाव बिजिले नोंनाय नाला खाथियाव बिराद बिजि आयै नोना बिराद बिजि माने गावबा गाव डिउटि बिजि खामजादोंनो जुरिया बा मेंबाय नामा मेंनाय नुखाबाय दे